दिनैनि बे गोथार हाबाफारियाव बे गोथार बुब्लियाव नुजाफैनो हानाय जोंनि टुक्राझार PCDC औगुरि PCDC आरो फाथाबारि PCDC ना जोंनि साफ्रोमबो रायजो राजा PCDC नि चेयारमेन नोंथांमोन सोद्रोमा नोंथांमोन गोबां कन्ट्रेक्टरफोर दङ नाम खारिलायबावाखै खायसेखौ गाहेला माने गाजा हरनायखौ खालामथ'वाखै जों गाहेलाखौल' खालामग्रोबाय ओमफ्राय एक्जिकिउटिभ इन्जिनियार नोंथां जोंनि जौसाङाव जिरायनाय आंगो नोंथांमोन दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव सरकारा बिटिआरआव थांनाय बोसोराव 700 ब्लेक टपिं लामा मावनाय जादोंमोन बेनि अनगायैबो PNRD आरो 15 फाइनेन्स 6 फाइनेन्सनिफ्राय जोंनियावहाय माखासे CC ब्लक लामा बानायनाय जादों बिनि बिबाङा दासिमबो आंनाव सफैजोबाखै किन्तु चिफ सारनिफ्रायनो हारसिङैनो बिथाङा 700 किल'मिटार लामा मावदोंमोन ब्लेक टपिं आरो देग्लायनि दिनावबो 500 किल'मिटार ब्लेक टपिं लामा जागोन नै देग्लाय दा आरो बेनिनो मोनसे बाहागोआ नैबे 4,300 मिटार 4.3 किल'मिटार लामाखौ गुडविलनिफ्राय चिफ बिथाङा अननानै जोंनि बे क'क्राझार आरो 14 चिरां आरो नैबे 16 निसिमा कन्स्टिटुवेन्सिखौ फोनांजाबनायनि थाखाय लामाखौ बानायनो अर्डार होनाय जाबाय दा बेखौ जों मोनसेल' बाथ्रा बुंनो नागिरदों अपोजिसना गोबां जोंखौ सोंखारिबाय थादों जोङो सानदोंमोन प्रेक्टिकेल खामानि मावनानै देखायनो होननानै खिताब हालानै जोङो गावखौ ओरैनो मानसिफोरनि सिगाङाव सिनायथि होनो नागिराखैमोन किन्तु अपोजिसना BPFनि मानसिफोरा जोंनि सरकारा जेबो मावाखै होननानै बुंलाबाय थानायनि थाखाय थांनाय बोसोरखौ बाद दोननानै 700 किल'मिटार ब्लेक टपिं आरो 15 फाइनेन्स 6 फाइनेन्स PNRD बेफोरखौ बाद होनानै आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय जेसेबां खामानिखौ बाद होनानै जोङो 700 किल'मिटार ब्लेक टपिं खामानि मावदों देग्लाय अपोजिसना बांद्राय जानला मोनला बुंबाय थानायखाय जोंनि खामानिखौ भिजिबिलिटि देखायनो थाखाय जोङो फिथा हानो जोंखौ बाध्य खालामनाय जानायखाय जों फिथा हानो बाध्य जाबाय आरो बिनिनो नैबे लामाया जायखौ जोङो खोब सैसोनानै दङमोन माखासे टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय जोंना कन्ट्रेक्टर बिथाङा दालांखौबो हाजोबाखैमोन देग्लाय जोंनि सरकारनिफ्राय एसुरेन्स होनाय जाबाय जानुवारि 1 तारिखआव रायजोफ्रा पिकनिक जानाय सोलोयैनो जोंनि बे लामाखौ थाबायनो मोनसिगोन जानुवारि 1आवनो बेनिफ्राय जोंना ब्लेक टपिंबो जाखाबाय दालाङाबो जाबाय ओंखायनो बे खामानिखौ मावनायावहाय जोंनि रायजो राजाफ्रा मावग्रा बिथांमोनखौ हेफाजाब खालामनांगोन जाय सरकारा जि इनिसिएटिभ लानानै खामानि मावनो नागिरदों बिथांमोनखौबो जोङो हेफाजाब खालामनांगोन मोनसे बाथ्राखौ जोङो बुंनांगौ जोंनि बर' हारिनि गेजेराव एप्रिसिएशन होननाय सोदोबा बाहायजाया जोंना कन्ट्रेक्टर बिथांमोना बे खामानिखौ मावदों गभर्नमेन्ट अफ इन्डियानि फान्ड जेखि स्टेटनि फान्ड बा बिटिआरनि फान्ड जेखियानो जायाथों बे खामानिखौ जे मावना होबाय दिनैसिम बिथांखौ थेंक इउ होननानै रावबो बुङाखै समाव बुंनाय जायाखै जोंनियाव माने हामबाय होननाय सोदोबा जोंनि खुगानिफ्राय ओंखारा गाज्रि सोदोबनि थाखायबो गाज्रि जानायनि थाखायबो डाइरेक्ट बुंनांगौ है असिन्थ' भाई नोंना खामानिया बांद्राय माबा जायाखै नैबे खामानिया एसे खेंख्रा खेंख्रि जादों बेखौ सिदा खालामनांगौ थोंजों बुंनांगौ मोजां जानायखौबो बिराद मोजां मावबाय नोङो असिन्थ' भाई बे बुंनाय सोदोबखौ जों बाहायनो रोंनांसिगौ जायनि जाहोनाव गुबुन हारिया जोंखौ नाख्रेबगासिनो दं आं नाख्रेबनाय होननानै बुंदों मानोना जोङो मोजां नङालै होननानै गावजों गाव बखिलायनायखौ सुथुरा खाबु लानानै जों जे मोजां हारि नङा बेखौ फोरमान होनो नागिरो नंखायनो मानसि मात्रैनो मिस्टेकआ जाखायो सरकार मात्रैनो 100% मावफुंनो हाखाया आगोलनि सरकारानो जा दानि सरकारानो जा इयुनाव जाफैगोन बिसोरनो मावफुंजोबनो हाखाया खेबसेनो ग्रेजुवेलिसो मावलांबाय थागोन बे बुस्थुखौ नंखायनो माखासे
बुंनांगौ गोरोन्थिफोर दङब्ला बेखौ जोंनि समाजनि मानसिफ्रा थोंजोङै व्यक्तिखौ लोगो हमनानै बुंनांगौ। बेफोरबायदि बेकबाइटिं खालामलाबायबाय थानायनि थाखायनो जोंनि समाजाव दिनै गुबुंले आबहावाया बांसिन सृष्टि जागासिनो दङ। जेखियानो जायाथों लामाखौथ' जों मावजोबखागोनानो। नैबे लामाखौबो जोङो अलरेडि जोंना एस्ट्र' बिथाङा स्टार्ट खालामखाबाय। नैबे लामायाबो स्टार्ट जाबायानो हमदो। आं खावलायदों एस्ट्र' बिथांखौ लामाया जानायनि सिगां दालांखौ बानायग्रोनांगौ। लामाया जाबाय थागोन नङा होमबा? ओमफ्राय बैयावहाय बे एखे लामानिनो मोनसे दै बुस'नाया बेखौबो सासे मानसिया मोनसे ग्रुपा मावनानै आद्रा खालामनानै दोनबाय। नोंसोर नोंथांखौ मोननाय नङा नंलानो गोरानिफोरनिफ्राय थाइखाजरा बेखौ एसे आं उनाव आन्डारस्टेन्डिं खालामना होगोन। गोजोननाय थाबाय। लामा सामाखौ सरकारा मावखागोनानोखा। लोंनाय दै बायदिसिना कारेन्टनि बेबस्था बेखौ जोंनि सरकारा जायखि मानसियानो फैयाथों माथो बे सरकाराव थायोबा बे मावखागोन। अब्लाबो मोनसे खोन्थाखौ जोङो स्पष्ट जानांगोन। आगोलनि सरकारा जौ लोंनानै बरबाद खालामदोंना, ड्राग्स गेलेनानै जानानै बरबाद खालामदोंना, जुवा होनानै बरबाद खालामदों, जों बेखौ मालाबाबो नटिस खालामफिननो नागिराखै। दिनै जोंनि सरकारा जोंथ' जि जालांबाय आं लेखा रोंनानैबो दिनै समाजनि मोजां मावनो खाबु मोनाखिसै। सोरबाया लेखा रोङाखैबाबो सोरबा लेखा रोंदोंबाबो जौगासारनो हायाखिसै। बेखौ जोङो बावगारजोबनानै दिनैनिफ्रायनो जोंनि बे फिरिया जोंनि जेनेरेसनखौ गायसननो हानाय बायदि जोंनि फिसा फिसौफोरखौ ड्राग्सनिफ्राय मुक्त खालामनांगोन, जौ फेग्लुंनाय बेसादनिफ्राय मुक्त खालामनांगोन। साफ्रोमबो बिमा बिफाया रेसपन्सिबिलिटिखौ लानांगोन। जोंनिया गावनि फिसाफोरखौ हगारसारनानै होयो, उनावहाय समाजखौ दुसियो। बे जोंनियाव फैगासिनो दङ। गुबुनखौ मा बुंनो, आंनि न'खरनि फिसाफ्राबो बिदिनो जादों। थारमाने जोंनि फिसाफ्रा संग दुस जाजोब्बाय। बे संग दुस जानायनिफ्राय जों माबोरै मुक्त खालामनो हागोन, जों बेखौसो रेसपन्सिबिलिटिखौ लालायनांगोन। लामा सामानि थाखाय टेनसन लानो नाङा। ग्रेजुवेलि बे जालांबाय थागोन। कन्ट्रेक्टरफ्रा मावबाय थागोन। गभर्नमेन्टआ स्किमखौ होबाय थागोन। बेवहाय सोरबा फिसा फिसौ बयबो मोननो लुबैब्ला जानाय नङा। दा बिथांनि खामानिया 500 फ्राय माने 60 लाखआनो होनदो। 5 कोटि 60 लाखनि खामानि बेखौथ' फिसा फिसौ कन्ट्रेक्टरा मावनो हाया। खिन्थु जोंनि मानसिफ्रा होनगोन बे क'क्राझारनि लामायाथ' जों गामिनि लामासो, जोंनि एरियानि लामासो, जोंसो मावनो मोननांगौ। बिदि नङा। जोंनिया खामानिया जाफुंनांगौ। खामानिया जायोबासो जों जौगासारनो हागोन। आं क'क्राझारखौ जास्ट रिफारेन्स लाबोदों। गोबां जायगायाव बिदि दङ, जायनि जाहोनाव खामानिफोरखौ मावनायाव जों उसुखुथु जायो गभर्नमेन्टआ। যিয়ে নহওক সকলোকে আকৌ এবাৰ এই সময়ত নিজৰ বহুমূল্য সময়টো নষ্ট কৰি পেলাই সহযোগিতা কৰিলে, আগভাগ ল'লে, তাৰ কাৰণে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। পলমকৈ হ'লেও বহাগ বিহুৰ সকলোকে শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। বহাগী বিদায় আহি পৰিছে। জ্যেষ্ঠসকলক মই প্ৰণাম জনাইছোঁ আৰু কনিষ্ঠসকলক মোৰ মৰণ দি মোৰ বক্তব্য সামৰণি কৰিছোঁ।